खुलुमबाय लोगोफोर आसाम इडुकेसन नं 1 इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। दिनैनि बे भिडिअखौ आङो आसाम पुलिस एग्जाम ABUB फायरमेन गार्ड्समेन APRO आरो आसामनि जिखुनु स्टेट लेभेलनि एग्जामनि थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आं स्पेसियेलि बानायनाय जादों। बेयाव दं माखासे मोस्ट इम्परटेन्ट कुइसन आरो मोस्ट रिपिटेड कमन कुइसन आरो एन्सारफोरखौ लानानै दिनैनि बे भिडिअखौ आं खालामनाय जादों। स' बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासिम नायलांगोन। आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामगोन। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। दाना कुइसन नाम्बार 1 दङ। गौतम बुद्ध वाज बर्न एट गौतम बुद्धआ बबेयाव जोनोम जादोंमोन? अप्शन ए आव दं लुम्बिनी, अप्शन बी आव दं ननकाना साहिब पाकिस्तान, अप्शन सी काश्मीर इन्डिया, अप्शन डी करीमाबाद पाकिस्तान। दाना बिनि थार फिननाया जाबाय अप्शन ए लुम्बिनी। नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 हु कम्प'ज द सं वन्दे मातरम वन्दे मातरम मेथाइखौ सोर रनसायदोंमोन? अप्शन ए आव दं रबीन्द्रनाथ ठाकुर, अप्शन बी बंकिम चन्द्र चेटार्जी, अप्शन सी सरि बेवहाय अप्शना मोनसे मिस्टेक जादों स' बेखायनो सरि, अप्शन डी आलारि सीताराम राजु। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी बंकिम चन्द्र चेटार्जी। नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 आसाम साहित्य सभा वाज फाउन्डेड इन व्हिच इयार? आसाम साहित्य सभाखौ माब्ला गायसननाय जादोंमोन? अप्शन ए आव दं 1917, अप्शन बी 1918, अप्शन सी 1919, अप्शन डी 1920। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए 1917। नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 व्हाट इज द टटेल एरिया अफ आसाम? आसामनि गासै टटेल एरिया एबा हानि खालिया बेसेबां? अप्शन ए आव दं 78400 km2 बेवहाय स्कुवेर वर्ग किल'मिटार जानांगौ, बेवहाय आङो km2 होनानै दोनदों। थ' नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय। अप्शन बी 6789 km2, अप्शन सी 78438 km2, अप्शन डी 78667 km2। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी 78438 km2। नेक्स्ट कुइसनाव दङ इन व्हिच इयार द सराइघाट बेटेल वाज फट? सराइघाट दावहाया माब्ला जादोंमोन? अप्शन ए 1682, अप्शन बी 1671, अप्शन सी 1657, अप्शन डी 1672। दाना बिनि थार फिननाया जाबाय अप्शन बी 1671। नेक्स्ट कुइसनाव दं कुइसन नाम्बार 5 व्हाट इज द कारेन्ट पपुलेसन अफ आसाम एकर्डिं टु द सेन्सास 2011? 2011नि सुबुं सानखोनि बायदिब्ला आसामनि गासै सुबुं अनजिमा बेसेबां दंमोन? अप्शन ए आव दं 3.12 crore, अप्शन बी 4.12 crore, अप्शन सी 5.12 crore, अप्शन डी 6.10 crore। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए 3.12 crore। नेक्स्ट कुइसन नाम्बार 6 जयमती मुभि रिलिज इन व्हिच इयार? जयमती फिल्मखौ माब्ला रिलिज खालामनाय जादोंमोन? अप्शन ए आव दं 1953, अप्शन बी आव दं 1955, अप्शन सी आव दं 1835, अप्शन डी आव दं 1935। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी 1935। नेक्स्ट कुइसन नाम्बार 7 इन्डिया चाइना बर्डार कल इन्डिया आरो चाइनानि गेजेराव थानाय सिमाखौ मा होननानै बुंनाय जायो? अप्शन ए आव दं MC महन लाइन माने मेकमोहन लाइन होननानै बुङो जों बेखौ, अप्शन बी द चाइना रासियान बर्डार, अप्शन सी द इन्टारनेशनेल बर्डार, अप्शन डी रेड क्लिफ लाइन। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए मेकमोहन लाइन। आरो जुदि नोंथांमोननाव इन्डिया आरो पाकिस्ताननि बर्डारखौ सों अब्ला नोंथांमोना बेवहाय अप्शन डी रेड क्लिफ लाइन बेखौ लिरबानो जाबाय एबा होबानो जाबाय एग्जामाव। दाना नेक्स्ट कुइसनाव दं कुइसन नाम्बार 8 उइथ व्हिच मुभमेन्ट इज द स्ल'गान डु अर डाइ इज रिलेटेड? डु अर डाइ थै एबा थां बे स्ल'गानखौ गाहायनि बबे सोमावसारनायाव बाहायदोंमोन एबा गाहायनि बबे सोमावसारनायजों सोमोन्दो दं होननानै बुङो बेवहाय? दाना अप्शन ए आव दं दान्डी यात्रा, अप्शन बी नन क'पारेशन मुभमेन्ट, अप्शन सी क्विट इन्डिया मुभमेन्ट, अप्शन डी खिलाफत मुभमेन्ट। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी क्विट इन्डिया मुभमेन्ट। नेक्स्ट कुइसन नाम्बार 9 द रायमना नेशनेल पार्क इज लकेटेड इन व्हिच डिस्ट्रिक्ट अफ आसाम? रायमना नेशनेल पार्कआ आसामनि बबे डिस्ट्रिक्टआव दं? अप्शन ए सनितपुर, अप्शन बी चिरां, अप्शन सी बङाइगाव, अप्शन डी क'क्राझार। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी क'क्राझार। नेक्स्ट कुइसन नाम्बार 10
The Shanghai Festival is celebrated in which state? Shanghai फोरबोखौ गाहायनि बबे रायजोआव फालिनाय जायो? Option A Assam, Option B Manipur, Option C Mizoram, Option D Nagaland. दाना बिनि थार फिननाया जाबाय Option B Manipur. Next question, question number 11. Battle of Polachi took place in the year. Polachi दावहाया माब्ला जादोंमोन? Option A 1857, Option B 1657, Option C 1757, Option D none of these एबा मोनसेबो नङा. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option C 1757. Next question, question number 12. Who is the first king of Assam? आसामनि गिबि राजाया सोर? दाना बेवहाय अप्शनाव दङ Option A महिरंग दानव, Option B रुद्र सिंह, Option C बनपट्ट, Option D नरनारायण. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option A महिरंग दानव. Next question, question number 13. Pangal is the festival of which state? पांगाल फोरबोआ गाहायनि बबे रायजोआव फालिनाय जायो? Option A आव दं आसाम, Option B आव दं तामिलनाडु, Option C आव दं ओडिशा, Option D आव दं केरेला. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option B तामिलनाडु. Next question, question number 14. कारेंग लिगिरि is a play written by. कारेंग लिगिरिखौ सोर लिरदोंमोन? Option A आव दं फणी शर्मा, Option B ज्योति प्रसाद आगरवाला, Option C पार्वती प्रसाद बरुवा, Option D विष्णु प्रसाद राभा. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option B ज्योति प्रसाद आगरवाला. Next question, question number 15. The state anthem Amor Dash was first published in the following magazine. आसामनि हादरारि आरज मेथाइ अमर आपुनार देश बे मेथाइखौ गाहायनि बबे मेगाजिनाव गिबियै फोसावग्रोनाय जादोंमोन? दाना Option A आव दं बाही, Option B अरुणोदय, Option C जनाकी, Option D सुरभि. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option A बाही. Next question, question number 16. What was the original name of Assam Sahitya Sabha before its official registration in 1924? 1924 नि बायदिब्ला official registration बायदि आसामनि गुबै आसाम साहित्य सभानि गुबै मुङा मामोन? बेवहाय Option A आव दं आसाम लिटारेचार ससाइटि, Option B आव दं एसामिस लिटारेचार ससाइटि, Option C आसाम साहित्य सन्मेलनी, Option D आसाम साहित्य सभा. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option C आसाम साहित्य सन्मेलनी. Next question, question number 17. What is the state tree of Assam? आसामनि हादरारि बिफाङा मा? Option A आव दं निम, Option B आव दं सेगुन, Option B आव दं बेम्बु आरो Option D आव दं हलं. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option D हलं. Next question, question number 18. Which district of Assam has the highest number of tea garden? आसामनि बबे डिस्ट्रिक्टआव बयनिख्रुइबो बांसिन साहा बागान दं? Option A आव दं जरहाट, Option B डिब्रुगड़, Option C सनितपुर, Option D शिवसागर. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option B डिब्रुगड़. Next question, question number 19. Which town is also known as the Manchester of Assam? गाहायनि बबे नोगोरखौ Manchester of Assam होननानै मिथिनाय जायो? Option A आव दं जरहाट, Option B डिफु, Option C सुवालकुसि, Option D दिग्बय. दाना बेनि थार फिननाया जाहैबाय Option C सुवालकुसि. Next question, question number 20 एबा दिनैनि बे भिडिअनि जोबथि question. How many districts are there in Assam? आसामाव गासै बेसेबां डिस्ट्रिक्ट दं? Option A आव दं 32, Option B आव दं 33, Option C आव दं 34 आरो Option D आव दं 35. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option D 35. आसामाव दा बर्तमान 35 डिस्ट्रिक्ट दं. स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय. स' लोगोफोर उनाव लोगो मोनगोन. दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय. बाय बाय.